आं गोदान बोसोराव जोंनि साफ्रोमबो बर' आइ आफा रायजो राजा, जोंनि फरायसा फरायसुलि, जोंनि आबादारि, जोंनि फोरोंगिरि, जोंनि सानसुमै, जोंनि माहारि आफादफोर बयनिसिमबो आं गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय बावहरदों आरो अबंलावरिनि खाथियाव आरज गाबदों जाहाथे साफ्रोमबो बर' फिसायानो नैबे गोदान बोसोराव मोजां देहा लानानै मोजां थासारियाव मोजाङै रायजो जानो हायो आरो बयबो गावबा गावनि गोसो गोरबोनि साननाय हनायफोरखौ मोजाङैनो मावफुंनो हायो। इसोरा अराय सम बिथांमोनखौ मदद होगोन, इसोरा अराय सम बिथांमोनखौ बोर सारसिगोन। बिनि थाखाय आङो अबंलावरिनि खाथियाव आरज गाबदों आरो गोदान बोसोराव बयबो गोदान गोदान थांखि लानो हाथों आरो बे थांखिफोरखौ मोगथाङाव महर होनो हाथों, बेखौनो आङो अबंलावरिनि खाथियाव आरज गाबो। आं गोदान बोसोराव जोंनि साफ्रोमबो बर' आइ आफा रायजो राजा, जोंनि फरायसा फरायसुलि, जोंनि आबादारि, जोंनि फोरोंगिरि, जोंनि सानसुमै, जोंनि माहारि आफादफोर बयनिसिमबो आं गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय बावहरदों आरो अबंलावरिनि खाथियाव आरज गाबदों जाहाथे साफ्रोमबो बर' फिसायानो नैबे गोदान बोसोराव मोजां देहा लानानै मोजां थासारियाव मोजाङै रायजो जानो हायो आरो बयबो गावबा गावनि गोसो गोरबोनि साननाय हनायफोरखौ मोजाङैनो मावफुंनो हायो। इसोरा अराय सम बिथांमोनखौ मदद होगोन, इसोरा अराय सम बिथांमोनखौ बोर सारसिगोन। बिनि थाखाय आङो अबंलावरिनि खाथियाव आरज गाबदों आरो गोदान बोसोराव बयबो गोदान गोदान थांखि लानो हाथों आरो बे थांखिफोरखौ मोगथाङाव महर होनो हाथों, बेखौनो आङो अबंलावरिनि खाथियाव आरज गाबो। आं गोदान बोसोराव जोंनि साफ्रोमबो बर' आइ आफा रायजो राजा, जोंनि फरायसा फरायसुलि, जोंनि आबादारि, जोंनि फोरोंगिरि, जोंनि सानसुमै, जोंनि माहारि आफादफोर बयनिसिमबो आं गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय बावहरदों आरो अबंलावरिनि खाथियाव आरज गाबदों जाहाथे साफ्रोमबो बर' फिसायानो नैबे गोदान बोसोराव मोजां देहा लानानै मोजां थासारियाव मोजाङै रायजो जानो हायो आरो बयबो गावबा गावनि गोसो गोरबोनि साननाय हनायफोरखौ मोजाङैनो मावफुंनो हायो। इसोरा अराय सम बिथांमोनखौ मदद होगोन, इसोरा अराय सम बिथांमोनखौ बोर सारसिगोन। बिनि थाखाय आङो अबंलावरिनि खाथियाव आरज गाबदों आरो गोदान बोसोराव बयबो गोदान गोदान थांखि लानो हाथों आरो बे थांखिफोरखौ मोगथाङाव महर होनो हाथों, बेखौनो आङो अबंलावरिनि खाथियाव आरज गाबो। आं गोदान बोसोराव जोंनि साफ्रोमबो बर' आइ आफा रायजो राजा, जोंनि फरायसा फरायसुलि, जोंनि आबादारि, जोंनि फोरोंगिरि, जोंनि सानसुमै, जोंनि माहारि आफादफोर बयनिसिमबो आं गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय बावहरदों आरो अबंलावरिनि खाथियाव आरज गाबदों जाहाथे साफ्रोमबो बर' फिसायानो नैबे गोदान बोसोराव मोजां देहा लानानै मोजां थासारियाव मोजाङै रायजो जानो हायो आरो बयबो गावबा गावनि गोसो गोरबोनि साननाय हनायफोरखौ मोजाङैनो मावफुंनो हायो। इसोरा अराय सम बिथांमोनखौ मदद होगोन, इसोरा अराय सम बिथांमोनखौ बोर सारसिगोन। बिनि थाखाय आङो अबंलावरिनि खाथियाव आरज गाबदों आरो गोदान बोसोराव बयबो गोदान गोदान थांखि लानो हाथों आरो बे थांखिफोरखौ मोगथाङाव महर होनो हाथों, बेखौनो आङो अबंलावरिनि खाथियाव आरज गाबो।